हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव गासिखौबो बरायफिनबाय लोगोफोर आं दिनै ब्लग भिडिअ लाबोआखै आरोना जों जास्ट फंनैसो नोंथांमोनजों फोरमायनो नागिरदों नोंथांमोनासो मा सानो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर भिडिअखौ दाननो नाङा अब्लासो आंनि मेन पइन्टखौहाय मिथिगोन आं मा बुंनो सानदों लोगोफोर भिडिअआनो जाहैबाय आरोना जेरै आङो साबस्क्राइबबो जाला आरो भिउसबो जाया मानो मिथिया साबस्क्राइबाबो खमायलांबायसो थायो लोगोफोर नोंथांमोना माबायदि जायो मिथिया नोंथांमोना खमायना आंनियाथ' साबस्क्राइबारानो खमायबायसो थायो आरो भिउसफोराबो जाबाङा आरोना बिनि सायावनो आं दिनै फंनैसो बुंनो सानदों आरोना साबस्क्राइबारानो आंना माने बिराद खमायलांबायसो थायो माने बारायानो आरोना नोंथांमोननिया माबायदि जायो कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय नोंथांमोनाबो बिदि जायो नामा ना जाया आरो आंना मा होनो ना हारसिंसो खमायो ना खालामोसो मोनथिला आरोना ओमफ्राय आं बुंनो सानदों आरोना गिदिर गिदिर इउटुबारफोरखौ अननानै माने जों फिसा फिसा इउटुबारखौबो सापर्ट खालामगोन होननानै सोरबाफोर नायदोंब्ला आरो जों फिसा फिसा इउटुबारफोराबो जोंनाथ' दायो एख'आनो जायाखै 1Kबो जायाखै खावसेबो जाबावाखैसो थेवबो आरोना बेखायनो बुंदों आरो फिसाखायनो जेबो जायैखायनो माने गेदेर गेदेर इउटुबारफोरा जाहाथे जोंबायदि फिसा फिसाखौबो अननानै सापर्ट खालामगोन आरो जोंखौबो सापर्ट खालामगोन आरो जौगासारनायाव हेफाजाब होगोन होननानै नोंथांमोननिसिम खावलायनाय थाबाय अननानै जाहाथे गेदेर गेदेर इउटुबारफोराबो जोंफोर फिसा फिसा इउटुबारखौबो सापर्ट खालामगोन आरो जोंखौबो जौगानो थुलुंगा होगोन होननानै नोंथांमोननिसिम आरज गाबनाय थाबाय आरोना जाहाथे नोंथांमोना जोंखौबो सापर्ट खालामो आरो जोंखौबो जौगानो थुलुंगा होयो जोंहाबो माने जौगानोहाय लुगैयो आरोना जोंबो जौगालांनो लुगैयो बेनिखायनो नोंथांमोननि सापर्टनि गोनांथि जुदि नोंथांमोना जोंखौबो सापर्ट खालामलाङोब्ला निस्सय जौगानो हागोन होननानै आं आसा खालामो आरोना लोगोफोर सोरबाफोर नायदोंब्ला आरोना गेदेर इउटुबारफोरा जाहाथे जोंफोरबायदि फिसा फिसा इउटुबारखौबो हेल्प खालामनानै होगोन जाहाथे जोंबो जौगानो हायो माने बर'जों बर' सापर्ट खालामलायनांगौ आरोना बर'जों बर' सापर्ट खालामलायब्लासो बर'फोराबो जेरावबो गोसारगोन आरोना जेरावबो जौगानो एभ्रिथिं बर'आनो बर' जौगानो हाथोंसै जाहाथे बर'फोराबो जेरावबो गोसारो जौगासारनो हायो आरोना नोंथांमोनासो मा सानो ना आंनि बुंनायखौहाय गोरोन्थि सानो आं मिथिला जुदि गोरोन्थि सानदोंब्ला अननानै निमाहा खालामगोन आं निमाहा बिनाय थाबाय आं बेखौनो बुंनो सानदों आरोना नोंथांमोना जुदि गाज्रि मोनोबा निमाहा खालामबानो जाबाय आरोना बिदिनो बर'जों बर' सापर्ट खालामलांबाय थाब्लासो जेरावबो जौगानो हागोन बर'फोरा माने जेरावबो बर'आनो जौगाथों आरोना बेलेगफोरा गुबुन हारिफोराथ' जोंखौ नायफिनखाया सापर्ट होखाया बिदिनो जाहाथे जों बर'जों बर' सापर्ट होलायबासो लोगोफोर बेखायनो सापर्ट खालामदो आं बेखौनो नोंथांमोननिसिम आरज गाबनाय थाबाय जाहाथे गासैबो सापर्ट खालामलायो आरो लोगोफोर आं बारा बुंनोबो रोङा आरोना पेक बखिनो रोङा बुंनायफोराव माबाफोर गोरोन्थि जालांनोबो हानाय ओमफ्राय लोगोफोर आंनि बुंनाय माने आं भिडिअखौनो बेसेबा दानो बुंनानै माने जायाखै होननानै दानबाय थायो आरोना बेसेबा दाननायनि गेजेरावसो होयो ओमफ्राय बेबो जाबावासो माने बुंनायानो जाया आरो लोगोफोर भिडिअखौ सानफ्रोमबो मालाबा लाबोनोबो हाया आरो बेनि थाखाय निमाहा बिबाय जों आरो दायो बिराद बेस्थ'बो नालाय ओंखाम ओंख्रिबो संनांगोन न'आवबो खामानि मावनांगो आरो गथ' गथायबो दं नालाय बेखायनो बिराद बिजियाव थानांगौ जायो आरोना ओमफ्राय सम मोनब्लानो माने आं भिडिअबो बानायो आरो नायोबो होयोबो आरो लोगोफोर खायसे खायसे आरोना आब' आंनिखौ नायदो आंनिखौ साबस्क्राइब खालामदो होननानै कमेन्ट हरो आरोना बेखौ आं माने बुंनो सानदों बेखौबो जाहाथे नोंथांमोना जेबो गोरोन्थि साना आरोना खायसे खायसेखौ माने थालाङो आरोना नायफ्लाङा माने नुफ्लाङा आरो कमेन्ट हरनायखौबो खायसे खायसे नुफ्लाङा नालाय बेयावहाय माने बेक साबस्क्राइब खालामनाया गोबाव जायो आरो खिन्थु आं उनावबाबो नायो दे लोगोफोर उनावबाबो आं माने फारसेनिफ्राय नायलांफिनो आरोना साबस्क्राइबखौ लासैनो कमेन्टफोरखौहाय उनावबाबो नायनानै माने फिन साबस्क्राइब खालामथारो आरोना गासैनिखौबो आङो साबस्क्राइबखौ कमेन्ट मोनब्लानो खालामफिनथारो आरो लोगो नङाब्लाबो उनावब्लाबो सानसे साननैनि उनावब्लाबो
माखासे कमेन्टखौ आं डिटेल्स लासै नायनानैब्लाबो फिन खालामफिनथारो आरो नोंथांमोना माने आंनिखौ खालामाखै होननानै गोरोन्थि दासान आरोना आरो भिडिअसफोरखौबो आंनिखौ नायाखै आंबो नाया होननानै दासान दै बे हले गोरोन्थि माने आं नायो आरो नायगोन खायसेखौ माने नायजोबनो हाया आरोना समाबो मिलाया नालाय एसे डिस्टार्बबो होयो बाबुआबो ओमफ्राय माने आं सम मोनब्लानो नायो ओमफ्राय लोगो नायफिननो हायाब्लाबो गोबावदोंबाबो नायो आरोना फंबाय बिनानावमोना गोरोन्थि दासान आरो भिडिअखौ नाया होननानै दासान आं माने गोबावदोंबाबो नायगोन आरो नायो माने एसे बुजिबानो जागोन आरो आं रावखौबो बुङाखै माने बुंदों आरो माने बिदि दासान होननानै गेजेरावनो फोरमायबाय माने आं भिडिअफोरखौ माने सम मथे नायजोबनो हाया गोबावदोंबाबो नायो आरो आंना समानो माने मोनस्लाबा आरो बारा सम मोना सम मोनब्लानो नायो आङो आरो जोंहा बाबुआबो लायो नालाय मबाइला गंसेल' लोगोफोर माने गंनै गंथामबाथ' एसे समा मोनसिनगौमोन बे गंसेजों माने दसे सम मोनब्ला आंबो नायो आरो जोंहा फिसालायाबो लायो नालाय बिदिनो माबा माबि नायो नायो नालाय माने आं मोनबाय थाया आरोना लोगोफोर नोंथांमोना आंखौ गोरोन्थि दासान आं सम मोनब्लानो नायो ओमफ्राय आरो उनावब्लाबो कमेन्टखौ आं रिप्लाइ हरफिनथारो आरोना लोगो हरनो हायाब्लाबो बिदिनो आरोना लोगोफोर फंबाय बिनानावमोनाबो आंखौबो सापर्ट खालामगोन बिदिनो गावजों गाव सापर्ट खालामलायदो आरो रावखौबो गोरोन्थि दासानदो माने आं दिनैसिम जेबो आरो खायसे बुङोना साबस्क्राइबखौ माने खमायब्लाथाय आनसाबस्क्राइब खालामो होननानै बिदि खालामो ना खालामफिना मिथिया आरो मानो खमायो आं बेखौ मिथिया सोरबाफोर मिथियोब्ला कमेन्ट आनसाबस्क्राइब जाफिनो आंनाबो जायो आरो बिदिनो खिन्थु आं लोगोफोर आं फोरमायनो सानदों आरोना आं दिनैसिमबो रावखौबो आनसाबस्क्राइब खालामफेराखै आरो लोगोफोर आं मोनब्लाथाय माने आं हानायमानि साबस्क्राइबसो खालामो आरो आंबो साबस्क्राइब बिहरफिनो आरो फंबाय बिनानावमोना आंनावबो बिहरो नालाय आंबो फिन खालामफिनखायो साबस्क्राइब खालामदों आरो मानो आनसाबस्क्राइब खालामनो गोनां आरोना निजेनो नांखागौ नालाय बिदिनो गावजोंबो खालामलायब्लासो सुपार खालामलायब्लासो साबस्क्राइब बाराय आरो जौगानो हागोन बेखायनो रावखौबो आनसाबस्क्राइब दा खालाम फाला बदलसो आरोना नोंबो जेरै अननाय होब्लासो अननाय मोनो बेफोरबायदि आरोना आंनि बुंनाया गोरोन्थि जादों नामा आं मिथिला आं जास्ट बुंबाय आरोना फंनैसो खोथा फोरमायलायनो होननानै भिडिअखौ बानायबाय आरोना लोगोफोर नोंथांमोनासो मा सानो गाज्रि सानो ना मा सानो आं बुंबाय आरोना माने गोसोआव थानायनि भिडिअखौ लाबोबाय आरो आं बिदि नोंथांमोनजोंहाय शेयार खालामबाय फंबाय ट्रेनाव नुजानायखौथ' लोगो नायखायो नुबानो बेनिफ्राय माने आं कमेन्टफोरनिखौबो लासै फरायनानै माने रिप्लाइ खालामो आरो उनावहाय आङो साबस्क्राइबारफोरखौहाय नायनानै लासै बिसोरनि भिडिअसफोरखौबो नायो आरोना सम मोनब्लानो दे लोगोफोर सम मोनब्लानो नायो आरोना दिनैनि भिडिअआ बेनोमोन आरोना आं आरो फिन खेबसेबाव गिदिर इउटुबारफोरखौ आखाइ खबजोबनानै आरज गाबनाय थाबाय जाहाथे जोंफोरबायदि फिसा इउटुबारखौबो अननानै सापर्ट खालामगोन आरो जोंफोरखौबो जौगालांनो खाबु होगोन होननानै आं आसा खालामबाय आरोना जाहाथे जोंनि बर' हारिया जेरावबो गोसारो जेरावबो जौगासारनो हायो होननानै आरो आं भिडिअखौ गोलाव बानायला आरोना आंनि भिडिअ बुंनायफोरावहाय आंनि फंनैसो बिबुंथि बुंनायावहाय माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आं आखाइ खबजोबनानै नोंथांमोननिसिम लोगोफोर नोंथांमोननिसिम आरो फंबाय बिनानावमोननिसिम गासैनिसिमबो निमाहा बिनाय थाबाय आरो लोगोफोर बे भिडिअखौ जुदि मोजां मोनोब्ला प्लिज लाइक खालाम आरो फंसे बाथ्राबाव लोगोफोर माने भिडिअखौ नायब्लाथाय आरोना लाइक खालामनो दाबाव लाइक खालामनायाथ' जेबो खरसा थाङा नालाय अननानै माने भिडिअखौ नायोब्लाथाय लाइकबो खालामना गालां आरोना भिउसआबोथ' जाखाया नालाय जोबोर खम खिन्थु जाय नायो आरोना नायनायजों लोगोसे माने लाइकबो खालामना गालां आरोना आंना गोसोखौ एसे गोजोननाय मोनो लाइकआ बुरजा फैब्ला आरो हायोब्ला कमेन्टबो खालाम आरो मोजां मोनोब्ला शेयार खालामबानो जाबाय आरो आंनि फंबाय बिनानावमोन लोगोफोर बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालाम जाहाथे
सोरबाफोर आरोना सासे सानैबाबो गेदेर इउटिउबारफोरा नुयो आरो मा थिग हेल्प खालामबो हानाय सापर्ट खालामबो हानाय आरोना शेयार खालामना होबानो जाबाय। अब्ला लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ गोलाव बानायला, आं फंनैसो बिबुंथिखौ आं बेखिनियावनो बुंनानै दोनथ'बाय। जुदि आंनि बिबुंथि लाखिनायाव बिबुंथि होननांसिगोन आरोना बे फंनैसो बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा बिनानै आंनि दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। खुलुमबाय।